रावबो सानाखै जे बे प्रमद बर' सागान होगोन सानदोंमोनबा एनडिएफबि सक्ति जागोन प्रमद बर' बे साखि हिसाबै होगोन जोंबो हाग्रामा महिलारि होगोन बयबो होगोन किन्तु मेन सक्तिकारिया एनडिएफबिनि मोनब्रै गदा जागोन बेखौ सानदोंमोन जेलनिफ्राय जाहाथे गबोजोबनो हायो नैबेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे सक्तिखौ खालामनो थाखाय आवगायलांदोंमोन 38 बोसोर संग्राम खालामबाय एनडिएफबिआ संग्राम खालाम मोनब्रै ग्रुप जाबाय मोनब्रैनि गेजेराव सोरबाया दाबो केसाव दङ सारेन्डार जानानैबो सान्थियाव थानो मोना थांनाय खेबाव जोङो रायलायलायनो लोगो हमलायनो फैदोंमोन एबार जोङो अफिसबो लानो हाबाय आरो जों दिनै गासिबो कमिटिखौ दाफुंनो हासिगोन आरो बे हिसाबै जोङो मोनसे स्टेप आवगायबावनो हाबाय आरो दिनै बेवहाय ओरैबायदि गुफुर हालामनि माने दायित्व लानो हानाय खामानि मावनो हानाय बेवहाय दैदेनगिरिफोर नुजाफैदों आरो बिथांमोन बायदिखौ जोङो दिनै लानानै कमिटि दाखांनायनि उनावहाय जोङो खोब मोजां खामानि मावनो हागोन आरो गुफुर हालामनि रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि बर्तमान थासारि लोगोसे जोंनि बिपिएफनि थांखि बेफोरखौ जोङो रायजोनिसिम सहैहोनो हागोन आरो सहैहोनो हायोब्ला निस्सय रायजोआ जोंनि फारसे थागोन आरो जों नैबे हालामनिफ्राय बिपिएफ फारसे जों मोजां भट मोनगोन आरो दनसे समस्तिखौ गोरलैयै देरहाहोनो हागोन जों बेखौ आसा खालामनो हादों आरो जितु बिटिसि सरकाराव माखासे बाजेट फैदों बे बाजेटआ माखासे फैसा गिदिंना थांफिनदों होननानै ससियेल मिडिया बा प्रिन्ट मिडिया इलेक्ट्रनिक मिडियाफोराव दावराव जाबाय थानायखौ नुबाय थादों बेथ' नंखागौ गोदान नङा बेयो खननै खनथाम जाबाय देग्लायबो एखे आरो देग्लायथ' आसरित आंनि एमएलए हिसाबै जिहेतु जों मिथिगौ बाजेटआ 1100 सामथिंमोन 1143 crore आं दाख्लै खोनाबाय मात्र 800 कौटिल' फैसा रिलिज होदों अब्ला जोंनि बिधान सभायाव 1143 crore बाजेट होसेयाव मानो बे बोसोरनि बाजेटखौ 800 कौटिल' हरजाखो आरो जोंथ' बारे बारे बुंबाय थादों जोंनि हाग्रामा सरकारनि 2020-21 नि लास्ट बाजेटआ फ्राय 670 crore मोन जोङो नर्मेलि नुयो एभ्रि इयार 10% बाजेटआ इनक्रिज जायो दा फैयै फैयै नैबे 6 नम्बर बाजेट प्रमद बर' बिथांनि 6 नम्बर बाजेट हिसाबै बे खमावबो 1200 crore जानांगौमोन नाथाय जों कन्टिनिउवासलि फ्लेट बिथांखौ जों 800 मोननायल' जों नुबाय थादों आरो दा जोंना बेखौ हिसाब खालामनानै नायोब्ला बोसोराव 300, 250, 200हालागै जोङो जोंनि बिटिसि रायजोनि डेभेलपमेन्टनि फैसाखौ जोङो मोनबोनो हायाखै अब्ला गासै जों 5 बोसोरखौ सानोबा जों 1000 crore जाबाय दा जों बायदि बेबायदि फिसा काउन्सिलाव 1000 crore थाखाखौ जों जुदि लाबोनो हायाब्ला जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा नङा होमबा बिराद गिदिर खहा बेल' नङा आं नोंथांमोननो खोन्थाबावगोन जोंनाव बेवहाय मा फैबाय आसामनिफ्राय आसाम स्टेट फाइनान्स कमिसननिफ्राय 6 फाइनान्स दा सोलिगासिनो दङ थांनाय बाराव हाग्रामा महिलारि सरकाराव 5th फाइनान्स स्टेट कमिसन सोलिदोंमोन आसाम स्टेट 5th फाइनान्स कमिसन आंनो मावनो मोनदोंमोन बेफोर खामानिखौ बिटिसिआव रिलिज हरनो थाखाय 5th फाइनान्स स्टेट कमिसननि फैसाया गासै 18,000 नङा 1845 ना बेसेबांबा crore मोन 5 इयार्सना थांनाय हाग्रामा महिलारि बिथांनि समाव दा देग्लाय आं नुनो मोनदों बिथांमोननि 6th फाइनान्सआव मात्र 1370 crore ना बेसेबांबाल' अब्ला बेसेबां खम जाखो हाग्रामा बिथांनि समाव जुदि 1800 सामथिंब्ला दा जुदि अनलि 1300 सामथिंब्ला 500 crore खम जायाखै होमबा जों दिनै आसाम स्टेट फाइनान्स कमिसनावबो जों खम थाखा मोनदों थिग बेबायदिनो जों नुबावबाय 15th फाइनान्स कमिसन 15th फाइनान्स कमिसनाव देग्लाय माबायदि फैसा हरखो नोंथांमोना गेजेराव निउस खालामदोंमोन बहुतआनो कार्बि आंलं डिमा हासावनि फैसायासो जोंनि बिटिसिनिख्रुइ बांसिनबाव बिथांमोना 250 crore गाहाम मोनदों जोंनो बेसेबां हरदों 50 कौटि ना बेसेबांबा थाखा हरदों अब्ला गासिबो दिगाव जों जिबायदि फैसा मोननांगौ जों बे दिगाव खम मोनगासिनो दं आरो बे मोननाया अकल बोसोरसेल' नङा नोंथांमोना जे बोसोरसेनि खोथा बुंदों बे नङा प्रत्येक बोसोराव जों खम मोनबोगासिनो दं आरो मोनसेया जाहैबाय बे 800 कौटि सफैनाय फैसानिनो खावसेया गिदिंलांफिनो आरो गिदिंलांफिननानै मा खालामो बेखौ अलरेडि जुदि लाखियोब्लाबो मोननाय देखायो बधाय देग्लाय ओरैबो जानो हागौ थांनाय बारनि फैसाखौ बिथांमोना बाहायजोबनो हायैखाय 11,043 crore होसेयावबो किजानि बै फैसाखौ अलरेडि दंखायो होननानै देखायनानै 800ल' हरबायदां बेबो जानो हागौ लसआ जों नङा होमबा नैबिदि लस जागासिनो दं आरो दा बिदिबा मा जागोन औ बेबो नंगौ मार्टियासखौ लानानैथ' आं खननै जाबाय आसाम बिधान सभायाव आं कुइसन खालामनाया जिहेतु
आं निजा जोंनो कुइसन खालामदोंमोन आरो जोंनि सरकारनि समावनो सर्बानन्द सनवाल बै समनि आसामनि चिफ मिनिस्टार जों दाबि खालामदोंमोन जे आसाम आन्दलननि शहीद न'खरफोरनो जुदि 5 लाख थाखा होनानै नोंथांमोना माबायोबा अनबायब्ला अब्ला जोंनिखौबो सेम मर्यादा होनांगौ बिटिसिआव माने मा होनो बड'लेण्ड आन्दलनाव जायफ्रा शहीद जाबाय बिथांमोननोबो एखे मर्यादा हो लोगो लोगो बे सरकारा एक्सेप्ट खालामदोंमोन आरो बाजेटआव 2018 ना 19 नि बाजेटआव 1920आव दानि बर्तमान चिफ मिनिस्टार बे समाव बिथाङा फाइनान्स मिनिस्टार बिथांनि बाजेट स्पिचआव बयनोबो 5 लाख थाखा करि होगोन होनना बुंदोंमोन बे मथेनो बाजेटबो हमबाय ओमफ्राय जोंनि जि लास्ट सरकार बेवहाय जोङो बधय 500 ना 600 मुंख्लं न'खरनो जों होनो हादों किन्तु जों नुदों जोंनि मुंख्लं न'खरफोरनि संख्याया फ्राय माने 3000 प्लास मथा मथि जोङो 500 सोल' होनानै खावसेखौ जों होनो हायाखै बिथांमोननि सरकार फैबाय हिसाबै बेखौ होनांगौ दायित्व नङा होमबा किन्तु दिनैसिमबो बिथांमोना बेखिनि मुंख्लंनो फैसा होनायनि दायित्वखौ लानो हायाखै एसे होदों आरो लास्टआव आं खोनाबावबाय देग्लायनि होनायाव 5 लाखनि जायगायाव 3 लाख होदोंनो थ' दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरो बेयो रावनिबो नेम मथे अर्डार जानाङा अर्डार गखाबाय जिहेतु फैसाखौ आसाम सरकारासो हरदों जोंनि बिटिसि सरकारा बेखौ जेरैखि जाया दाबि खालामनानै लाबोनाया जों दायित्वमोन ना मानो होनबा बाजेट स्पिचआव ओंखारनाय खोथा बियो दिनै शहीद न'खरनि गेजेराव मानो डिफारेन्स फालाय सोरबाया 5 लाख मोनदों सोरबाया 3 लाख मोनदों बे मोनसे माबा जायाखै होनबा डिफारेन्सथ' थानाङा नङाना बे समान जानांगोन बिटिआर सौखिखौ बिपिएफ दोलोनिफ्राय केस फाइल होबाय थादों होननानै दिनै निउट्रेल दोलोआ ब्लेम खालामदों मा बुङो बबेहाय नुदों आं बुजिया बेखौ सोर केस होदों आं दासिमबो खोनाफेराखै दा बिटिआर सुक्तिनि खोथाखौथ' नायबा नोंथांमोना बुजियो बिटिआर सुक्ति बा बे थांनाय लास्ट गोजोन सुक्ति बे गोजोन सुक्तिनि आरम्भ होगिरिया सोर जागायजेनग्राया सोर बेखौ जागायग्रायाथ' बिपिएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङानोमोन ना थांखिया बेनोमोन जे 38 बोसोर संग्राम खालामबाय एनडिएफबिआ संग्राम खालाम मोनब्रै ग्रुप जाबाय मोनब्रैनि गेजेराव सोरबाया दाबो केसाव दङ सारेन्डार जानानैबो सान्थियाव थानो मोना केसफ्रा जोबा बैसो जाबाय जायफ्रा थैलांबाय बेसेबांबा बुरजा बिथांमोनखौबो जों दासिमबो मुंख्लं होननानै खाम्फा मोनसे गायसननो हाया अब्ला मा जानांगौ फालाय ओंखायनो जिहेतु बैसोबो जाबाय बिथांमोनखौ लांनानै जों मोनसे सुक्ति होनांसिगौ आरो बिथांमोनाबो जाहाथे थांना थानायनि लामा मोननांसिगौ केसनिफ्राय जाहाथे मुक्त जायो जेलनिफ्राय जाहाथे गबोजोबनो हायो नैबेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे सुक्तिखौ खालामनो थाखाय आवगायलांदोंमोन नाथाय बबे समाव बर' फरायसा आफादा हाबफैखो रावबो मिथिया बेखौ रावबो मिथिया आरो बिदि जे बर' फरायसा आफादजों जोंनि बड'लेण्ड दाबिखौ गारलायनानै जे सुक्ति जागोन सोर सासे बर'आ सानफेरामोन दे नोंथांमोनाव सानफेरदोंमोन ना जोंबो सुक्तियाव दं आंनो स्वयं दं जेनिखालि सुक्ति जादों नर्थ ब्लकआव दिल्लीयाव जोंबो दं रावबो सानाखै जे बे प्रमद बर' सागान होगोन सानदोंमोनबा एनडिएफबिजों सुक्ति जागोन प्रमद बर' बे साखि हिसाबै होगोन जोंबो हाग्रामा महिलारि होगोन बयबो होगोन किन्तु मेन सुक्तिकारिया एनडिएफबिनि मोनब्रै गदा जागोन बेखौ सानदोंमोन ना किन्तु उनाव नुबाय जोङो बहालायनाय एखेबारे बेनो फाइनाल सल्युसन कमप्रिहेन्सिभनो बेनो लोगो लोगो आबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गावनो सहि होबाय नङा होमबा दा दिनै बिसिमखौ बयबो मिथिजोबगौ अबा बबेनिफ्राय बिपिएफ दोलोआ थांनाय बे सान्थि सुक्तिनि बेरेखा खालामदों केस होदों बहानिफ्राय फैखो बेलाय सोरबा बेक्तिया होदों जानो हागौ जोंबो क्लियार नङा बेखौ किन्तु बिपिएफ दोलो हिसाबैथ' होआखैना दा सुक्तिखौ केस होदों होननायाबो ओरैबायदि बुंनो नागिरो गफुर हाबनायखौ बाजानानै सनितपुर हाबनायखौ बाजानानै केस होदोंलायनो बे सुक्तियाव मोनसेल' दफा गैया दे गामि सोनायल' दफा गैया गामि गनायल' दफा गैया बेहाय मेरला दफा दं सोरबाया अबेबा दफाखौ लानानै बधय गिनाय दङ माखौबा नुनानै बधय सोरबाया माबा मोनसे सुक्तिनिफ्राय बे खैफोदनिफ्राय बारग'थों होननानै सोरबाया माबा मोनसे खालामदों जानो हागौ किन्तु बिपिएफ दोलोनिफ्राय बिदि जेबो जायाखै जों मिथिनायावथ' मा बर्तमान जोंनि गोदोनि आगुनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथां आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी आगुनि इएम हितेश बसुमतारी बिथांमोनखौसो जों केस होदों होननाय खोनादों दा बिथांमोना मानो होदों मानो होआखै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सोंबानो मोनगोन मानो होनबा बिथांमोना दिनै एखे न'खरावनो दङ नङा होमबा सोंबानोथ' मोनगोन बिपिएफखौ मानो फानबाय थायो फालाय बिपिएफआथ' बेयाव जेबो दाय गैया प्रमद बर'आ सरकाराव फैनो सिगां वान भट वान जब बुंदोंमोन गमामायै बिथाङा होनो हादों नामा बेखौथ' नोंथांमोनसो मिथिगोन गामि गामि हाबदो एसे हाबनानै खबर लादो साख्रिखौथ' मा बुंगोन फुरा 4 बोसोर 5 बोसोरथ' होनो हाखायाखसै साख्रि होनो हायाखसै दा लास्ट टाइम मोननैसो साख्रि
एडभार्टाइज होलाबायदों खिन्थु सन्देह दं बिथांमोना एपइन्टमेन्ट होनो हागोन ना हाया आरो बेखिनिखौबो हाबावामोन BPFआ जेब्ला बिदि मिडिया सिडिया माबा माबि बुंलाबाय थानायावसो बधय दिसपुराव नांहैदों मानो होनबा बे पावारा जोंनाव दंखायो लाजिनानै हरफ्लानायसो बियो खिन्थु जागोन ना जाया सन्देह दं दाख्लै ओमफ्राय 1000 बेसेबांआनो PGT TGT फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट होदों बेखौनो बिराद दल दामदों आंथ' लाजियोसो बेहाय माने 5 बोसोरनि उनाव मास्टर साख्रि होनाय माने 5 बोसोर जोंनाव मास्टार गैयामोन 1100 मास्टार गैया माने गंसे स्कुलाव साब्रै साबा मास्टार गैया मास्टार गैयालासिनो 5 बोसोर स्कुला बोरै सोलिखो आरो जाय बिभागखौ प्रमद बर' बिथाङा सालायो बिनि बिभागाव जुदि गंसे स्कुलाव 5-6 जन फोरोंगिरि गैयालासिनो स्कुल सोलिदोंबा जों मा साननो हायो जोंनि BTC ओनसोलनि शिक्षा बेबस्थाया अबस्था गैया सोलोंथाया अबस्था गैया बेनो प्रमान नङा होमबा मास्टार साख्रिया मालाबाबो 1000-1100 जमा थानो नाङा जै खालि जाबाय जै होनांगौ मारै 1100ता खालि जानो मोनखो फालाय PGT TGT टिचारा खैथा हाई स्कुल दं जोंनाव BTC ओनसोलाव बाराथ' गैया 1100 पस्ट खालि माने गंसे स्कुलावनो 10-12 जन गाहाम खालि दं 10-12 जन गाहाम खालिबा मोनसे स्कुल बर' मिडियाम सोलिगोन ना बेनिबो सोलिया दा बेखौनो दल दामबावबाय आरो खोनाबाव माबा माबि सोलिबावदोंनो बिदिबा मा जागोन फालाय जोंनि शिक्षा बेबस्थाया बे आरो 100% बेखौ जों बुंलायनांला रायजोआबो मिथिगौ मानो होनोब्ला दा बिथांमोननि जि अबस्था एकदम गाज्रि अबस्था बयबो बुजिदों बयबो हमनो हादों मानो होनब्ला खोथा होनायनि मोनसेबो माने माबाखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो बयनिख्रुइ देरसिन बर' हारिया थांनाय बाराव बिथांमोनखौ जथेस्थ' समर्थन होदोंमोन एकर्डनि सुक्तियाव खिन्थु एकर्डनि दफा बबे मोनसेया जाखो गोरों गोरा बिथांमोना थांनाय बाराव जोंनि भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै खथ' खारफादोंमोन न'खर न'खर साख्रि मोनगोन होननानै जोंनि बिमाफ्रा खारफादोंमोन गथ'नि साख्रिनि आसायाव जोंनि लाइमोनफ्रा खारफादोंमोन गोरों गोराफ्रा सानदोंमोन मा जोंनाव बिराद गिदिर गिदिर इनस्टिटिउट फैसिगोन खारफादोंमोन निबनुवा सेंग्राफ्रा सानदोंमोन मा जे जोङो थांना थानायनि राहा मोनसिगोन बबे जाखो फालाय मोनसेबोथ' जायाखिसैना अब्ला बबे आसायाव दिनै बिथांमोननो भट होगोन दा दिनै जोंनि थाखानाय BTCनि क्षमतायाबो बेसेबां दुरबल बेखौ ओरैनो बुंफ्लानानै लाब गैया जाय बिथांमोन दा बर्थमान दानि सरकाराव दङ बिथांमोना गावखौ गोरबोजों सोंलाय गोदोनि BTC दानि BTC माबायदि बयबो गाबो दिनैनि समाव हारिखौ जेननाय बायदि मोनो जोङो गोरबोआव सों अब्ला गोरबोआ खोन्थागोन दा बबे आसायाव बिथांमोननो भट होगोन फालाय बबे आसायाव होगोन ओंखायनो बिथांमोनाथ' फैखाया खिन्थु गुबुना चान्स लानो नागिरदों ओंखायनो जों जेरैखि जाया जोंथ' खावलायो एबार जोंनि साफ्रोमबो हारिनि माबाफ्रा रायजो राजाफ्रा जाहाथे मोनसे जायगायाव मोजाङै भट होयो जोंनो होनानै जाहाथे जोंखौ सरकार खालामनायनि सुजुग होयो जों बेखौ खावलायबाय थादों आरो बर'नि माखासे आफादफोरा नोंथाङा मा बुंनो सानो नङा किसुमान संगठनफोर दं जायफोरनाखि जातीय संगठन बेफोरथ' थाथाव जाथ्रा जों दुखु मोनदों जोंथ' थांनाय बारनि खोथाखौ जों दे जेबो होनबावासै सक्तिखौ बर' फरायसा आफादा खालामदोंमोन जिहेतु दंफायोमोन जिहेतु थांनाय बाराव थाफाबाय जा बे बुंनांगौ गैला नैबे समफ्राव जोंथ' खावलायदों थायाबा मोजां मानो होनबा बर' फरायसा आफादा सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि नङा बे जाबाय जोंनि हारिनि संगठन बेखौ जोंनो बयनोबो नांगौ राजनितियाव थाफालाबायनानै जोंनि जातिनि भबिष्यतखौ जों नस्थ' खालामनाङा मानो होनबा बर' फरायसा आफादा हारिनि मावनांगौ जथेस्थ' खामानि दङ हारिनि खामानि मावनांगौब्ला सोरबा साफा सानै थाफाबाल' जानाय नङा बयजोंबो एक्सेप्टेड जानांगोन बयखौबो लानो हानांगोन अब्लासो खामानि मावनो हागोन ना ओंखायनो आं खावलायो बर' फरायसा आफादल' नङा जेसेबां आफादफोर दङ जाहाथे बे जोंनि जिखुनु इलेक्सन बेफोर इलेक्सनाव जाहाथे निउट्रेलि साइलेन्ट अबजार्भ खालामनानै जाहाथे नंगुबै खोथाखौ बिथांमोनाबो रायजोनो फोरमायो आं बेखौ खावलायगोन आरो